Hallelujah. Praise the Lord. Inanga isiwa. Nina
सोरगोआव थानाय गोथां आफा गोबांखौ जोङो जिबन सास्त्रआव नाम लिरनायनि थाखाय हामबाय होनो गोबां मानसिफोरनि थाखाय जिबन सुफुंनायनि थाखाय नोंखौ हामबाय होनो गोबांनि पापफोरनि निमाहा होनायनि थाखाय हामबाय होनो नोंनि नाम महिमानि थाखाय मोनसे आफा गोबांखौनो धोरोमनि पोसाक गानहोनायनि थाखाय हामबाय होनो गोबांफोरनि फिसा जानो थाखाय एक्सेल होनायनि थाखाय नोंखौ हामबाय होनो आंखौ जोङो गासै दिनै बे जायगायाव लाबोनानै गिदिर मिराकल खामानिखौ मावनायनि थाखाय आंखौ हामबाय होनो प्रभु बे नोंनि महिमानि थाखाय जाथों नोंनि महिमानि थाखाय जाथों आंनिफ्राय जेबो गैया आं जिरो नोंनि आं धोरोमनि अन्नानै आंनि उन बुंलांगोन हामबाय होनो आफा आंनि जिबनखौ अनखांनायनि थाखाय आंनि खुरियाबादि पाप मुगैजानाय पाप नों नागारबाय आं स्वीकार खालामो आङो पापी आङो नेहिमियाबादि आङो गोसो गाबो आंखौ निमाहा हो आंनि जिबनखौ दाखां नों हामजानाय बादि आंनि जिबनखौ खालाम हामबाय होनो आं नोंनि खाथियाव फैदों नोंनि गोथार जिउजों आंखौ दैदेन नों आंनो
गोथां जिउखौ हो आंनो गोथां जिबन हो प्रभु आंखौ धोरोमिया नों खालाम हामबाय होनो आंखौ गावनि फिसा खालामनायनि थाखाय आंनो धोरोमियानि खसाब गानहोनायनि थाखाय आंनि नामखौ जिबन पुस्तकाव लिरनायनि थाखाय नोंखौ हामबाय होनो जिसुनि मुङै बिबार आमेन अन्नानै हामबायसै गाव गावनि जायगायाव जिरायगोन